बिथांमोना मोननै हानजायाबो जोंनि काउन्सिलखौ मा जुक्तियाव जाहाथा बेबायदि बदनामनि बाहागो खालामनो मोनो बिथां बेबायदि बुङा नोंथाङा दामना हो नोंथांमोननि दायित्वआ बेखौ मिथिहोनाय मोननै जायगायाव अफिस खालामनो होदों मानो होनब्ला जोंनि एरिया बिराद गिदिर सानजारि नोगोराव लाखिनाय समाव गोजान जादों होननानै माखासे अफिसारफ्रा आसाम सरकारा जे गुवाहाटीयाव लाबोदों चेनेला मा गेजेर गेजेर नुदों आङो वाट गुवाहाटीया हेड अफिस ना सानजारि नोगोरा हेड अफिस मा गाहाय मावखांबा गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनाव प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बे बिल्डिंखौ बाहायनो थिनदों आरो बे गोदान आफादा बर' माहारियारि आफाद जानो हाया आङो नोंथांमोननि बायदि जानाखि निउस चेनेल